गय जायै जायै सावै सावै रायज्लायनोसै ना ओरैबा बेलेग ओंखारो ओरैबा बेलेग ओंखारो सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआव दै सेप्तेम्बरनि फार्स्ट उइक है थांदो हेल' लोगो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायलायबाय आरोना एकदमबारे देलाय मालाय मुब्रिउ मुबथु उथिनानैसो फैदो आरो जोङो दाबसे जायगायाव थांनो मोनसे खामानि ओंखारब्रबलायबाय ओमफ्राय गांगा टप्पाजों आंजों ओरैहाय माने पाठशाला थांनाय लामायाव दं नै जोङो ओरैहाय थांबाय थानोसै आरो इटाबाटी जायगायाव दङ जोङो मायाव थाङा होनदों जोङो थांनायाथ' जों थांगोन खिन्थु थांनायखौ जोङो एकदमबारे मेन पइन्टआव मोनहैबासो नोंसोरनो खोन्थागोन नामा दानो खोन्थानोसै आङो माने दाखालि बावै जोङो माबायाव क'क्राझाराव थांदोंमोन ना दाखा जोमैदुनि शुटिंआव बेनि माने डाबिं दङ आरो बे डाबिंखौनो दा जों खालायहैनांसिगोन आद्रा जानानै दं एकदमबारे अकस्मातसो खोथा हरब्रबदो आरो आदाया पंकज लाहारि आदाया ओमफ्राय ना जोङो दा मा थाम्फैयाबो फैफालाय लांबाय मुब्रु मुब्रु दिना फैदो नालाय मैखिफोरा मोनामदो खोमा एकदमबारे बिसनायाव जाखांनानै आरामसे फेन होनानै गोलांदोंमोनल' उन्दुफुदोंमोनल' ओमफ्राय इयावनो फन हरबाय बोरैबा मोजोबदो दा आङो माबाया किटिया खोथा हरबाय आदाया इदि खोथा हरबाय आदा पंकजआ इदि खोथा हरदो होननानै बेनिफ्राय दसे उन्दुनानै दुगैनानै फैबाय दा गारि सालायनायावनो उन्दुनो ओंखारगासिनो एकदमबारे जाखां लोंखां उन्दुफुनायावनो फन हरना खिथाहरबाय किटिया दा बिसाबो फैबाय दं आरो बिसा मालाय कार दंमोन नालाय कारदो फैलायबाय जोंहा आरो नै थुला बाला नांबाय थायोलै बेखौ लाफ्लांना लाबायना ओमफ्राय सोरबा होनहरदो देलै भिखारिफोरानोसो कारनि सिमां नुदो होननानै जि भिखारि होनबायलै आंखो भिखारियालाय भिखारि थेवब्लाबो एसे माने सिमां दं आरो जोंहाबो लानायनि बिराद भिखारिनो जोङो लानो हानाय नङा रखम होनहरथारबाय आरो नाजाबालाय माखो हायाना लोगोफोर मानो हाया इलाय नाजाथारगोनल' लानो जोङो दा जों थांलांबाय थानोसै थांनानै डाइरेक्ट पइन्टआव खोन्थाहैनोसै जोङो थांबाय थानोसै दायो चलो लोगोफोर केन्दुगुरि मोनबाय आरो दायो ओमफ्राय गांगा टप्पाखौ थान्दा लायनो होदों आं 10 थाखानि थान्दा फैसा खुस्राबो दंना गैया मिथियालै इखौ जायालै मा एसे लोंलाय लोंहोनो बादो आंखौलाय आंखौ इदि अखान्थि खालामना दे गोसोखौ दाबसेयाव थांनांनायाव लायना फै जल्दि माने आंखौ खुसेर रोसिखौसो लोंनो होदोंमोन आरो नै इमान बायदि लायनो बालायनाय बादुला ओइयाव थांनायल'खौनो बादो आरो इयो मानसिया इदि मा होनो माबा मोनसे इदिनो उथिब्रबना फैबाथाय माबा मोनसे जानो मोनाबा सुखुवाना खुगाखौ लेथ्रा मोनबाय थायो ओइ नैयाव थांनो होदों आंलाय हे स्प्राइटसो लाबोलायबाय ओइ 10 थाखानि फिसा फिसाखौसो लुगैबाय माला एम्फौ नुनाय नोंलाय खोब मालदार ब्रेन्डेड मारि लोंला लामायाव लोंगोन आं जागाफोरखौबो मिथिया नालाय लकेसनसो नायना थांनो गोनां जायो आरो नै लकेसन सेटआप खालामना लाखादो लकेसनालाय माखै लाबोगोलै गांगा टप्पा साननैसो अखा हानायावनो ओरैबादि दै जादो जायगाफोरा माखै मोनहैगोन इसा मोनफैनानै दं किटिला आइदै फाइनालि मोनफैबाय लोगोफोर किटियाहाबो हय आदाया
इसा मोनफैनानै माराय जना दं आरामसे आधा घन्टा जाबाय नुबाय आं फैग्रोदो उनावसो फैदो असिना असिना मोनलायदो दिनैसो नुलायबाय नालाय गोबाव जाबाय नालाय आदाया माने संसेरा बिराद गिदिर बिग एनाउन्समेन्ट खालामहांदोनो खिथाना लालाय एलबाम फैहांदो जोंनि एलबाम दिहुनहांदो कमेडि एलबाम माने सानखाबाय आरो सल'आबो ओंखारखाबायानो टटेलि कमप्लिट गाबोनो फाइनेल ओंखारथारगोन फार्स्ट टाइम बेनिफ्राय फार्स्ट टाइम स्टार्ट खालामनायदो जोङो एक्टरा बिथाङा एक्टरा थफ्ला थागोन टपलि थागोन आरो बस्ता थागोन बस्ति थागोन बेलेगबो दंदेरो होनलाय ओइ बिमा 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 नैबे बिफा जायोना गोदान जायो मिथिथ'ला आरो बिसो मा खालामो आं सिदा डाइरेक्टरा आंखौबा बोरैबा उसुबिदा जायगायाव दोनहरदो दै नों खिन्थु दै लाबलाय लांबाय नै दै लोंनोसै नै आलासिनाव दाबिं होनो ए माबा जोंहा आइयासो होनबाय थायो बेफोर गामिखौ मिथिलाय लाङा जोंहा आइया बिनिफ्राय उथिना थांनाय गोजा गोदो इनिफ्रायसो थांनाय इनिफ्राय थांनाय गोजा मोननै दं बालियाजि ओमफ्राय बे पाला पामा आरो माबा पाला पामाबो नै आगोलनि जे फोथार बारना जोंनि पालाया बिनिफ्राय थांनाय फैफेरानो बेदो थांथारानो जेरावबो थाङा मिथिया मा मिन्थिलाय ओइ नोङो मा बोरैबा हामदो मोलोंलोंनो नोङा बिराद एक्टर जानांगोन ना एक्टरनि रल दं नालाय हामोखादां एसे एनि रलखौनो गोसोखांना मिनिनो ओंखारखाबाय थादों आंनि ह एकदमबारे बिराद गिदिर मायबा खालामनो नागिरदों आंखौ उसुबिदा नायनोसै आरो मा जायो इयो एलबाम फैगासिनो जोंनि नुगोन थाबैनो नुनो मोनगोन नै मेडाम माइहेरि गायखांबानो नुनो मोनगोन नै बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय मोनलायगासिनो थागोन जोङो दाखालि माबायाव क'क्राझार लोगो मोनबाय दा नै गावनि जायगायावनो लोगो मोनबाय बिसिना बाक्सा गोलैयाना जोंना बाक्सा बिसिना नै गोलैया ओंखायनो नन बिटिआरियाव लोगो मोनदो थेवब्लाबो माने बाहेरायाव लोगो मोनहैबाय आरो हटेलनियाव स्टुडिअ'आव फैदो जों गासिबो दहाय दा बेयाव ज' जाफैबाय आरो फिसा खामानि दं जोबां एसे दंबायो आंनियालाय मा थांलाय माखा इदियानोखा ओइ गिदियानो दा इदि मिनिनायानो गैला नोंगो मबाइलनियानो फैनानै दा जोङो साहा ओरै लोंखांनानै ओमफ्राय दाबिंखौ होनोसै नै न'आव जागासिनो नै एसे गिदिंगासिनो न'आव नै ओमफ्राय दा दंफैयो जमानो दंफैयो दा जोङो नै ओरै जनानै दंथ'यो दाबो लानावबो मालाबा थांनांसिगोन आरो बिदिनो लोगो मोनबाथाय क'क्राझारनि बायदि सानो आरो मानसिफोरा बांसिनानो दाथ' गोथांथार बाक्सानि मालाबा बिदिनो जमा लोगो नांनानै खनसे थांगोन ना माने मा होनना बुङो जोंनिफोराबोथ' फैनानै नै दा फंबायनि रोंजोबनाय साहाखौ लोंग्रा लानोसै साहा लोंखांनानै खामानिखौ मावबाय थानोसै ना हानहरबायानो केटिया नै मिथाइ फैबाय गरला फैबाय रानग्रायाबो आबौसो उपाय गैया होनलाय जोंहा आरो आलासि जादों आबौआ आरो इसे न'नि गाहाय गुरि जानानै जोंनो नै गरला फैबाय फारसेथिं भुजिया जोंसो गरला होनो बेलेगा मालाय मिस्टिसो होनो इखो दा सोरबा उसुबिदा होनहरगोन दे
नाहरलायलाय मिस्टि होन बिदि होनलायगोन काइलय नै जि मोजां बुस्थु এনেকুৱা পয়সা আৰু सामब्राम गुफुर माखाया बा जेन আৰু प्रब्लेम নহয় थफ्लासे लांसै नामा लकेल सं किति बरेसा फानलांखो सामब्राम गुफुर गालायना दोनदो हा हा बेसेबा बुरजा लकेल कइन दिसि मोदोम सोगोन इयो जोङो रेडि एकदमबारे थरायनो एक्साइटेड जानानै दं हागोन ना हाया होनना भाबिगासिनो नै दे एसे मोनसे दुनिया गेप दं दे थरना फार्स्ट टाइम ट्राय खाथियाव जसावगोन जसावगोन एसे गोजौ नांगौ जागोन खोमा दे एवनां आरो अ इलांखानांगौ होनफिननांगौ जादोंलाय अ कन्टेन्ट जाखानायखौनो ना नै मोजां जालांबाय आरो एखेखौनो फैफिन नागिरा इदि माबाया फैफिना ना सिचुएसनखौ मोनफिना नालाय मोनफिना थाखायनो माबा नागिरा आरो बे माने जोंनि फार्स्ट टाइम आरो एक्सपिरियेन्स फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बयनियाबो फार्स्ट जायो मालाबा এই फंबायाबो हाखादो खनसेनो बुजिना मोनखादो जागोन दे थरना उनाव खनसेनो जागोन गोसोआव दंना गैया दालुखौ दं दे खनसे होननाय हेल' लोगो हे दे एख' नङा फार्स्टआव जायो ट्राइ खालामनो बारे ट्राइ खालामगोन मा खोथा दं साथादोंस' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ अ एसे थारि एसे फसायनांगोन दे एसे फसायनो जों माइकनिफ्राय एसे गोजानाव एसे गोजानाव जाबाय खनसे जाखानोसै मुंदांखा सिंगार फैनो नागिरदों जोंनि ओनसोलाव है थांदो ओरैबा बेलेग ओंखारो ओरैबा बेलेग ओंखारो एबार संसेरनि अल द बेस्ट बिखागोन ना इबेलि माले रोंबाय हो माले रोंबाय वेलकाम बेक आनादार ब्लग नामा संसेर mana ada माबाया रिल्सखौ हा सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआव दै सेप्तेम्बरनि फार्स्ट उइक गासिबो रेडि जाना थाबानो जाबाय जोंखौबो नुनो मोनगोन गासिबो माने हिट जागोन आरो फिल्मा ना जागोन आरो प्रिमियाम समाव जों थांगोन थांगोन दावाथारना मासे मिथिसिगोन एक्साइटेड खा आरो गाबनो ओंखारलायो tuh थांसै दे आरो ओं दे आबौ सेप्तेम्बराव लोगो मोनलायसिगोन ज'हाय गय जाय सावरि रायज्लायनोसै ना सालबारि साइडजों थांबाथाय सालबारि साइडजों थांबाथाय खबर सावदुर बिथांमोननि दे नाम्बारखौ लाखिदे आब'लानाव फैदोंमोन जोङो आब'लाङा स्टुडिअ दं होनना मिथियामोन आरो आब'लानावनो माने माबाबाय दङ पस्टारिं लादों ओमफ्राय आब'आ सिंगारबावसो एकदमबारे फिल्माव माबादो आरो सल' खनदो बैसागुनि मेथाइ नोंथांमोना नुगोन आरो आब'नि नामा नाम आंनिया जनालि सरगियारि जनालि सरगियारिनि आब'निया माने खोनादो आरो जेनेबा ओमफ्राय सिंगार होननानै मिथियामोनबो बिदिनो बर'बो थाङा नालाय आङो मिथियामोन आरो मोजां मोनबाय बरिया सिंगारा मोजां खोनादो सल'खौ मोजां मोनदो थाथ'दो होमबा आब' दे थांसै फैबाव मालाबा मालाबा फैबावगोन बिदिनो एलबामफोर दिहुननाय जाबाथाय औ बेयाव माबा फैनो हागोन सब खाथियावनो खाथिथ' आरो खाथियाव दङ होनना मिथियाना जोंबो एलबाम दिहुननांदो इसा एक्टर साइडआव ओमफ्राय एकदम नुनो मोनगोन नासा थाबाय आरो नेना था इसानि सायावनो बानायगोन फार्स्ट टाइम एकदमबारे किटिलाबो थांबाय आरो रायलायनायावनो मानायावनो बिदिनो भिडिअ लालायनो बावगारलायलांबाय आङो ओमफ्राय दा जोङो नै हाइवे रडथिंजासो थांगासिनो दं बावैसो तेने मोनफैबाय 9ता बाजिबाय 9ता बारबायसो माने ओरैहाय हाइरड एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय आरो हरनि खोथा एसे लाखै फैनांगौ जायो ओमफ्राय आरो पाठशाला बारनानै এনেকুৱা धुला बाप्पा वे गंबा बाम्पारनि धुला लाइन এনেকুৱা खस्थ' मोनदों बाप्पा वे गन्थ'आनो खावसे थेबोखादो हेलमेट गानबाबो माने धुलाया सिंगि जाबायना
खिन्थु नोंथांमोना फिल्मखौ नायनानै बिराद इन्टारेस्ट मोनगोन आरो बिराद दुखुबो मोनगोन ससे नायनायावनो माने जोंनि दाबिं होनायखिनियावनो माने जोङो एसे मोदै ज्राम ज्राम गलायनाय एलबाम नायनानै ओरैबायदि घटना नायथारबाथाय बिराद माने मोदैल' गगोन आरो फिल्मानो डेन्जार ओमफ्राय दा जों मोनफैबाय मोनफैनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखाम जानानै रेस्ट लानोसै